तो हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि फुड ब्लग इउट्यूब चेनेलाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइसमोन खुगायाव माबा जाबाय थादों आं सेन्टार फैद र' गारग्रोना लानि गाइसमोन ओमफ्राय दा मेन टपिकआ बेनो गाइसमोन नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै माखासे बाथ्राखौ मिथिदों आरो मिथिनो लुगैदों बे मा बुस्थु एक्चुअली दा फेसबुकआव ओरैबायदि माने शेयार जागासिनो बे माने पोस्ट आरोना बियो पोस्ट गाइसमोन भिडिअ नङा भिडिअ गैया बेनि एंटारटेनमेंट वर्ल्ड नोंथांमोना मिथिखायो जोंना ओरैबायदि स्पीडआव ग्रो जानाय सासे फेमास यूट्यूबार होनजागोन दा जोंनि बर'निनो एंटारटेनमेंट वर्ल्ड तो बिथांखौ आं मा बुंनो नङा होमबा गाइसमोन दा आंबो बिथांनिनो सासे बिराद गिदिर फेन आरोना आङो जोंना एंटारटेनमेंट वर्ल्ड लाभार आंबो सासे एंटारटेनमेंट वर्ल्डनिनो साबसक्राइबार आंबो आं बिराद मोजां मोनो बेनि भिडिअफोरखौ माखासे प्रब्लेमफोर आंहा टेनसनफोर जायोबाथाय जोंना एंटारटेनमेंट वर्ल्ड ब्र'नि भिडिअखौ नायोबानो आं मोजां मोनो किन्तु दा नैबे मोनसे पस्टआ माने भाइरेल जादों आरोना बिराद बे ओरैबायदि गाज्रि पस्ट जाहैबाय एसे फेसबुकआव डेन्जार स्पिडआव शेयार जागासिनो दा मानो होनबा जोंनि बर'नि गेजेरावथ' नोंथांमोना मिथिखायो जे सोरबा सासे फेमास मानसिनि माने भिडिअ बा पस्ट भाइरेल जायोबाथाय माने बे पस्टआ ओरैबायदि शेयार जायो माने फेमास मानसिनि माबाया दे किन्तु फेमास मानसिनि पस्ट बा भिडिअफोरा आरोना मानि थाखाय बेखौ मिथिया मानो होनबा बेखौ एक्चुअली बेनि केरियारखौ सेफायनो थाखाय बानायनाय बायदि मोनो आरोना आं भिडिअ जोंना एंटारटेनमेंट वर्ल्डनि मोनसे पस्ट ओरैबायदि भाइरेल जागासिनो मा बुंनो दा बेनि सायाव नङा होमबा आं जेबो बुंनो हाया जास्ट नोंथांमोननो आं बेखौ बुंनो सानो आरोना जोंनि बर'नि माखासे फेमास जितु आर्टिस्टफोर बा सोरनिबाफोर बायदिसिना भिडिअ भाइरेल जायोबाथाय बे भिडिअ बा पस्टफोरा मा समाव भाइरेल जायो नोंथांमोना मिथियो जे बे पस्ट बा भिडिअआ ओल्ड जागोन जेनेबा पुराना भिडिअआनो जागोन आरोना आगोलनिनो भिडिअ बा आगोलनिनो पस्ट जायो किन्तु बे मा समाव भाइरेल जायो जेब्ला बियो फेमास जागोन बा एसे जौगालांनो हमगोन होमबाना बे समाव भाइरेल जायो बियो एक्चुअली मानि थाखाय बेखौ मिथिया मा बुंनो दा जोंनि बर'नि गेजेराव बिदिनो मेगन गोसा थायो मानसिफोरनि माखासे मानसिफोरनि साक्सेसखौ नायनो हाया आरोना बिराद मेगन सायो भिडिअ बिदि भाइरेल जानाया जायो आरोना बेथ' एक्चुअली माखासे बिथांनि पार्सनेल पिक बेखौ शेयार खालामनाया सोर शेयार खालामखो दा बेखौथ' मिथिया एक्चुअली बेखौ आंबो सानदोंमोन सोरबा इडिट खालामनानै हगारदों मिम्सफोर खोमा बिदि सानदोंमोन आरोना एक्चुअली बे रियेलसो आरोना एकदम रियेल नुदों दा बेखौ जेनेबा एंटारटेनमेंट वर्ल्ड ब्र'आसो माने क्लेरिफिकेसन होयो बेनि सायाव बिथाङासो होसिगोन दा आं बुंनो सानो जोंनि माखासे जितु बर'निनो आरो सेंग्रा सिख्ला नङा होमबा जोंफोरबायदिनो हमना ला एसे उन्दै उन्दै नोंथांमोनाबो मा केरियार दानो गोसोबा बा माबा मोनसे साक्सेस जानो गोसोबा भाइमोन बुंखायो आं नोंथांमोनखौ आथोन गेलेलायदों माबा गेलेलायदों आं डाइरेक्ट बुंखायो गाइसमोन आथोन गेलेलायदों सोरदोंबा जालायदों ललिपप गेलेलायदों बेफोरखौ मालाबाबो भुलावबो भिडिअ बा बिदि फट' खेबना लानाङा आरोना फट' दिखांनाङा बा भिडिअ बानायना लानाङा नोंथांमोना मिथिखायो जुगा माबायदि बुंखायो आं नोंथांमोनखौ सेंग्रा सिख्लाफोर बाथ्राखौ मोजां खोनासंनानै एसे केयार खालामबानो जाबाय बेनि सायाव बेबायदि माखासे जेनेबा सोरजोंबा बिदि बायदिसिना सेंग्राफोरजों थाखायो दानिया बेफोराव भुलावबो माने गोरोन्थियावबो बिदि भिडिअ बा पस्ट फट' बिदि क्लिक खालामना लानाङा आरोना मानो होनबा दानि जुगखौ नोंथांमोना मिथिखायो माने भाइरेलनि जुग होनबाबो लस जाया आरोना आनलिमिट भाइरेल जाखायो एकदमबारे आरो खनसे जे भाइरेल जाबाय ओरैबायदि स्पिडआव भाइरेल जागोन बियो डेन्जार स्पिडआव ग्र' जालांखानो नागिरखायो आरोना बे पस्टफोरा आरोना ओरैबायदि डेन्जार दानि जुगा नोंथांमोना मिथिखायो मोनसेनि उनाव मोनसे फैबाय थाखायो दा नोंथांमोना नै दा एंटारटेनमेंट वर्ल्ड ब्र'निखौ नुलायबाय मा बुंगोन दा बेनि सायाव आंखौ दा एंटारटेनमेंट वर्ल्ड ब्र'आ गाज्रि मोननोबो हागौ दे गाइसमोन किन्तु आं बेखौ बुंनो सानाखै दे आं बेखौ माबा मोनसे बेनि सायाव गाज्रि बा रायनोबो सानाखै आं बेखौ जास्ट आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदोंसो आरोना बियो ओरैबायदि स्पिडआव भाइरेल जागासिनो बेखौ दा स्टप खालामनो हानायाथ' सम्भब नङालै मानो होनबा जोंहा एंटारटेनमेंट वर्ल्डनिनो माने फेन्सआबो ओरैबायदि फेन्स दंखायो माने बिनि नायग्राफोरा जोबनाय नङा आरो सासेनि उनाव सासे माने नायगोन आरोना माबायदि मा बुस्थु मा भाइरेल जादों मा पस्ट बियो बेफोरबायदि एकदम नागिरनायावनो बारानि सायाव बारा बिदिनो आरो भाइरेल जाजोबखागोन आरोना बियो मा बुंनो दा बेफोरनि सायाव भिडिअ बानायना लानाङा आरो मालाबाबो फट' दिखांना लानाङा आरोना सोरजोंबा जालायो ललिपप गेलेलायो बे नोंसोरनि खोथासै किन्तु बिदि मालाबाबो भिडिअ बानायना लानाङा आरोना बेखौनो बुंनो सानो आं नोंथांमोनखौ
दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै गाइस आं बारा गोलाव बानायनो सानाखै भिडिअखौ बिराद शेयार जागासिनो दा फट'फोरा बेखौथ' मा बुंनो दा स्टप खालामनोथ' हानाय नङाथ' नोंथांमोनखौ थेवबाबो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना पस्टखौ बारा इसिबां माने गाज्रियै बिदि शेयार खालामलायाबाथाय स्टप जासिगोन बियो एक्चुअलि इउटुबजोंथ' बारा शेयार जाखाया बियो इउटुबाव शेयार जाखाया एक्चुअलि बांसिन फेसबुकजोंसो शेयार जायो नालाय माखासे गाज्रि पस्टफोरा फेसबुकाव जागासिनो दा आरो वाट्सआप थांगोन दा नङा होमबा ग्रुपफोराव थांगोन शेयार जागोन बिराद जागासिनो आरो दा बेनि सायाव आंबो जेबो बुंनो हाला नोंथांमोना नेदो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड ब्र' बिनि सायाव मा क्लेरिफिकेसन होयो उनसिमहालागै दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दे बाय बाय